रोजा रोजा गोजोननाय थाबाय। दा बे समाव जोङो खेबसेयैनो जोङो से मिनिट बादायलायनाय खालामगोन। बयनिसिमबो फरायसा साननि गाहाम हामलायनाय बावहरबाय। दिनै 68थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान फालिथायजों लोगोसे जोंनि हानजा गुफुर गथ'फोरा बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय मोन 30टा नेमखान्थिफोरनि आंनि फोरमान बिलाइ 31 एफासि गावनो बेयाव एसे गोरोन्थि जागोन। बिनि दिनैनि बे हाबाफारिजों फुंनिफ्रायनो खुंजानाय सावरायमेलाव नुजाफैनो हानाय गाहाय आलासि महरै मानगोनां निजोम बसुमतारी दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बिथां, बे मेलावनो नुजाफैनो हानाय गाहाय बुंथिगिरि हिसाबै आंजों लाबोजानाय मानगोनां मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि, दानि सयडियार कलेज जौमा फरायसालिनि बिबुंगोरा मानगोनां सुनिलाल बसुमतारी बिथां, दा बावैसो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारिनि सिगाङाव आलारि बाथि फोजोंनानै गालांनाय बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सानजा गथ'फोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि मानगोनां बिबिका नन्द ब्रह्म